दुमफाव नै मालाय जि मोजां मोजां दख'ना अफार होगासिनो फेसबुक खुलिबानो दख'नाल' नुखायो आयु लानो हाया मानो हाया जि लुगै खुमायो आंथ' आयु अमा राजा मा पस्ट होदों नायलाय मा होदों आंनाबो गार्लफ्रेन्ड सासे दंनायमोनब्ला दुर्गा फुजानि दख'ना गांसे बायनानै हरगौमोन आं सिंगल मानसि दालाय सोरनो हरबावनो बे लानजाय गैयै मोख्रा अमा राजाया दाखालि गुवाहाटि थांनाय समाव आंनिफ्राय फैसा दाहार लांनाया दासिमबो होआखै आरो दा फेसबुकआव पस्ट होलाय थादों आरोना बियो गार्लफ्रेन्ड थानायमोनब्ला दुर्गा फुजानि दख'ना गांसे बायनानै होगौमोन होननानै बहाबाफोर लटारि गेलेनानै फैसा मोनाखै बेनिखायनो गरम जानानै फेसबुकआव पस्ट होदों बियो थौलाय हाफां अमा राजानाव फैसा बिहैनि आंनि लानाय फैसाखौ बे दासिमबो होआखै थौ होमबालाय मा होनोब्रा बोमब्र भाई नोंबो नंगौब्रा अमा राजा दुर्गा फुजायाव सिख्ला लानानै दा बेरायखालै नोङो स्पेशली आखाइ हमनानै दा बेरायखाथार नङाब्ला दुम जालाबायगोन बे आरो दुम जालाबायबाथाय आं हले आंनि लोगो नङा होननानैसो बुंखागोनलै ओइ बुरबावफोर बै दुर्गा फुजाफोराव फुजा मेलाफोराव सेंग्रा सिख्ला जरा जरा बेरायनायखौ नुनानै दामग्राफोरा बुग्राफोरा बिसोरसो सिं सिं खांख्राइ खनग्रा गोजासो मिथिबाय आच्छा जिबौफोरखौ एसेबो गिथारा नामाब्रा बिसोरलाय बुरबक साला नोंलाय दुर्गा फुजायाव नों माथो दाउ खेला होयोनो नंगौना नङाब्रा मानो नङा जानोब्रा होगोन माथो खालामबावनोब्रा दाउ खेलाखौनो होनोसै नंबाय आं आरो बोमब्र नोंलाय दुर्गा फुजायाव मा खेला होगोन आंलाय माथो खालामनोब्रा सेंग्रा सिख्ला जरा जरा बेरायनायखौ नायथिंलाबायगोनब्रा बांद्राय उदपात खालामनाय नुदोंब्ला बुलु बुला अफिसाव लानानै थांगोनब्रा नायलाय नुबायना सनजरा नुबाय मालायनि सेंग्रा सिख्ला बेरायनायफोरखौ बोरै मेगन सायो सिंगल सेंग्राफ्रा बोरै मेगन सायो मेगन सानायनि खोथा नङाब्रा बांद्राय जरा जरा आखाइ हमलायला बेरायनायखौ गाज्रि नुयोलां गावहाबो थानायमोनब्ला बेरायगौमोनब्रा गैजा रोङा नालाय मालाय बेरायनायफोरखौ मेगन सालाबायो नै माथो दुमफाव लोदो बुसावसो ओइ दुमफाव लोदो बुसाव जोगोनार फिथाइ बायदि जारोमरोम जानानै दंखुमाथारो माथो आय अमाराजा आंनिफ्राय फैसा लानाया जल्दि हरनोबा हरसो दासिमबो मानो होआखै नोङो धुत बिदि फैसाखौ लामा सामा बियो नामाब्रा मोननो दङ होननानै आच्छा मानसि गोनांखाय फैसा बिनायखौ लाजिबाय आरो फेसबुकाव नों मा पस्ट होदोंमोन बेखौ लाजियासै नों आइला आंलाय मा पस्ट होलायखोब्रा नों बे पस्टखौ होआखैबालाय सोरथो होनायमोन हा नोंनि एकाउन्टखौ आरो सोर सालायबावो आंनि एकाउन्टखौ आंनि अनगायै सोर सालायनांगौ जाखोब्रा आंनो सालायोब्रा आंनो हा माथो पस्ट होलायखोब्रा बुंलाय आयौ माबायदि खावमा राजा नोङो गावनो पस्ट होबा होननानै गोसोआव गैया आरो नों ओइ हाफां सानसेयाव आङो 100तानि बारा पस्ट शेयार खालामो मिथिबाय आरो आं गावबो लिरलु लिरा 1000तासो लिरखायो अब्ला आं बोरै गोसोआव थानांगौ जाखोब्रा बबे मोनसे पस्टखौ नोंसोरबा होनदों बेखौ आं बोरै मिन्थिनांगौ जाखोब्रा फालतु साला आंनो फैसा होनो थानानै फैसा होआखै फेसबुकाव पस्टआव लिरलायबावो आरोना आंहा गार्लफ्रेन्ड सासे थानायमोनब्ला दख'ना गांसे बायना हरगौमोन दुर्गा फुजानि होननानै हा दुर्गा फुजानि नामाव गार्लफ्रेन्डनो दख'ना बायनो फैसा दङ आंनो थाखाय होनो थाखाय फैसा गैया आरोना नोंनाव आइला दुमफाव डेन्जार फल' खालामो नामाब्रा नोंलाय आंखौलाय हा दुमफाव ओइ फालतु खोथा बुंलाबायनाङा अमा राजा जल्दि फैसा हरनोबा हरसो आंहा अमानो गुन्दै बायना होनांगौ ओइ दुमफाव आं बेयावनो दङब्रा बे जायगायावनो थागोन सामफ्रामबो थागोन आं नोंनि फैसाखौ जानानै खाराना मा खारगोन बायदि मोनदों नामाब्रा उनाव होगोनब्रा उनाव फैसा मोनबानो होगोन ओइ अमा राजा नों बिदिनो आंखौ थगायबाय थायो डेटखौनो सोलायबाय थायो गाबोन होगोन समफोर होगोन होननानै जेन आंसो नोंनाव फैसा दाहार बिदों आरोना बिदि थगायबाय थानो बे बाराबा हले थगायला आं मिन्थिथाराहाय जल्दि हरनोबा हर आंनो मोननो गोनां फैसाया दख'ना बायनो होननानै बिहाय दुमफाव बिदि होनना लाबा बालावबो होआ बियो फैसाखौ ओइ दुमफाव गैयालै आं फैसा मोनबानो होगोन मिथिबायना आं मिथिया साला नों फेसबुकावबा पस्ट होलायथारो आरोना दख'ना गांसे बायनानै होगौमोन गार्लफ्रेन्ड थानायमोनब्ला होननानै बेफोर फैसाया बहा दङ जल्दि हर आंनो बेखौलाय आं ओरैनोसो होदोंब्रा थगायना फैदों नों ओरैनो होदों होननानै जुदि नोंनाव फैसा गैयामोनबालाय मानोथो फेसबुकाव पस्ट होनाय नोङो गार्लफ्रेन्ड थानायमोनब्ला दख'ना गांसे बायनानै होगौमोन दुर्गा फुजानि होननानै है दुमफाव बेखौलाय ओरैनो टाइम पास होनायानो गोदान गार्लफ्रेन्ड मोनगौबा बेफोरबायदि पस्ट होदों आरोना नों सही पकड़े हो ओइ बेटा एबार दुर्गा फुजायाव नोंखौ बुजागोन बायदि मोनथारबायलां धुत बेफोरबायदि साव होयो नामाब्रा अमा राजा जल्दि फैसा दिहुनना हरनोबा हरसो लानाय समावबा गोदै लाथारदोंमोन आरोना बिनानै आइला फैसा दाहारफोरखौलाय गोदै बुंनानैसो बिगोन दा गोखा रागा रागायै बियोमोनब्ला नों आंनो होगौमोन आरो ओइ दुमफाव आंनो फैसा नांथ'गौमोनलै नोंनाव फैसा दङना गैयाब्रा हरलाय हराबा मोनगोनसो दांजागोनसो होननानै बुंब्ला नों होगौमोन आरो बिदिबालाय आंबो नोंखौ बुयै बिनोसै नों आंनाव गोदै फैसा दाहारखौ बिदोंमोन नालाय आंबो नोंनिफ्राय फैसा दाहारखौ लाफिननायाव गोखा रागा रागायै बिगोन जल्दि हर फैसा आंनो
गैयालाय गैया सनाफोर गैया नोंना जुदि फैसायानो गैयामोनब्ला फेसबुकआवलाय मानोथो दुगा मारिनाय नोंलाय मानोथो लेबेल खिन्थिनाय गार्लफ्रेन्ड थानायमोनब्ला दखना बायना होगौमोन होननानै मानोथो पस्ट होनाय नोंलाय आं बुंखाबाय दा बेफोरखौ आङो हिर'गिरि खिन्थानो लेबेल फालिनोसो खोन्थादों दा बे फेसबुकआव ओरैनो सिख्लाफ्रा नुनानै एसे आवलिलाबायथों होननानैसो होदोंमोनब्रा बेखौनो नोंस्रा सिरियास जाफैबाय जाम्बिफोर ओरैनोबा खायसे खायसे रोनाव फाग्लि सिख्लाफोरा रोनाव लागासिनो दुर्गा फुजानि दखना नांगौमोन बयफ्रेन्ड नांगौमोन होननानै बेनिखायनोथ' आंबो बैसोर सिख्लाफोरखौ नुथों होननानैसो आङो फेसबुकआव पस्ट होदोंमोनब्रा गार्लफ्रेन्ड थानायमोनब्ला दखना बायनानै होगौमोन दुर्गा फुजानि होननानै एसे आंखौबो माहाजोन नंनानै सोरबाफोर एसे सिख्लाफ्रा फसायखुमाबायो आंनि थाखाय फाग्लि जालाबायो साननानै आरो आइ बुरबक अमा राजा बांद्राय माहाजोन मानसिफोरा ना माहाजोन सेंग्राफ्रा मालाबाबो गावसिनाव गारि दं मटर दं होननानै फेसबुकआव देखायनानै लाया फैसा दं होननानैबो बुंनानै लाया आरो दखना बायनानै होगोन होननानैबो गाबख्रावा मिथिबाय माहाजोन सेंग्राफ्रा बेफोरबायदि खालामा बे एकदमबारे एसे बांद्राय गैथारिबो नङा माहाजोनथारबो नङा एसे गेजेर टाइपनि मानसिफ्रासो दिरुनाव लाबायो देखायलाबायो मालायनि बाइक लानानै मालायनि कार लानानै देखायथिंलाबायसिगोन आरो फेसबुक प्रफाइलफोराव दोनलाबायसिगोन ओइ दुम्फाव बारा बुंनो हालौ दालाय नङा अमा राजा नों मालायनि गारि लानानै मालायनि फैसा थाखा बिथ'नानै आरो गस्ला जि जोम जुथा मुजाबो बिना गानलांनानैसो नोङो सिख्लाफोरजों बेरायनो थाङो सिख्लाफोरखौ लाथिंहैयो साला स्वाद दाखालि गुवाहाटियाव मालायनि दाहार दुहार लाना थांजोबनानै आंखौ गोदाव सोराव खालामहैनो बावबाय नोङो अय हटेलाव थाहैलायनाया आखलानो मालायनि गाननाय जोमनाय बिथिं बिथा गाननानै सिख्लाफोर फथायनायल'खासो बेना आरो लेबेल खिथिबावो फेसबुकआव सिख्लाफोराबो थायो नालाय लुबै सुलि बेनिखायनो देखायनांगौ गोनांबो जायोलै सम सम बै लुबै सुलि सिख्लाफोरनि थाखायनो आं फेसबुकआव पस्ट होदोंमोनब्रा गार्लफ्रेन्ड नांगौमोन दखना गांसे बायनानै होगोन होननानै दालाय साबोसेथो मोनखो नोंलाय गार्लफ्रेन्डखौलाय मानो नांगौ नोंसोरनोलाय जायखिजाया आं जेबो मिथिया आंनो फैसाखौ नांगौ अमा राजा जल्दि हरनोबा हरसो ओइ दुम्फाव बिस लोंनानै थैनो थाखायबो बिस बायनो फैसा गैया आरो फासि नांनानै थैनो थाखायबो दिरुं बायनो फैसा गैयालै ओरैबायदि दुखिया माने ओरैबायदि दुखियालै फैसा थाइसेबो गैया ओमफ्राय फेसबुकआव लेबेल मारिग्रा आरे फेसबुकआबो मोनसे रायजोब्रा बे फेसबुक रायजोआव आं दुखिया मानो खालामनानै लानो मोगथां मुलुगाव दुखिया जानाया बेलेग खोथा फेसबुकआव आं दुखियाबाथाय आंखौ रावबो नुवाब्रा माहाजोनबासो थाब नुसोनो बेनिखायनो आं माहाजोन आखु दिन्थियोब्रा फेसबुकआव सोर होयो नोंनो बिदि आइडियाखौ नैबे अमा राजाया आइडियानि भाख्रिसोब्रा मा आइडिया नांगौ अमा राजानाव मोनजोबगोन बेनिखायनोथ' जानला माला आइडिया होनानै सानैसो रोनाव फाग्लिफोरखौ रोनावग्रा खालामजोब्बाय बैफोर सिख्लाफोरानोथ' आंनि शिष्यब्रा आंनि फरायसा बैसोर सिख्लाफ्रा बैसोर हिन्जावफ्रा खायसे खायसे हाबा जानाय हिन्जावफोरबो दङ दै बैसोर मानसिफ्रा आंनि माने आयदाखौ लानानै आंनि खायदा बोरायखौ लानानै रोनावला बायग्रा जाबाय जेरै बुंसन बुंरुब खालामलाबायो समबारखौ मंगलबार होनो मंगलबारखौ बुधबार होनो बेफोरबायदि जानला माला बुखलाबायनानै फेमास जाबाय मिथिबायना बेफोर गासिबो आंनि आइडिया गोजासो मिथिबाय आं आइडिया होनाय बिसोरखौ रोनाव फाग्लिफोरनो रोनावबाय था बुंसन बुंरुब खालामबाय था होननानै आइडिया होयो आं बेसोरफोरा आंखौ सिरि सिरि फल' खालामखुमायो आंनि आइडियाखौ लायो नै नोंनि आइडिया होनाया खामानि गैया बुंसन बुंब्र खालामनानै भाइरेल जानायनो बेफोरबायदि भाइरेल जानायाव ना जानला माला बुंसन बुंब्र खालामनानै जानला माला फाल्टु फाल्टा खालामनानै भाइरेल जानानै फेमास जानायाव ना जेबो रेसपेक्ट गैया मिथिबाय मानसिफोरा नोंखौ नायगोन नोंहा भिउसबो जागोन नोंखौ फल'बो खालामगोन नाथाय नोंखौ रावबो रेसपेक्ट होआ मिथिबाय नों जुदि मोजां लामाजों थाङोना मोजां लामाजों थांनायाव एसे गोबावबो जागोन मोजां खामानि मावनायाव एसे नोंहा टाइमबो लागोन नाथाय नों जेब्ला साक्सेस जागोन ना नोंनि साक्सेसखौ ओरैबायदि मानसिफोरा मोजां मोनगोन फल' खालामगोन नोंनि स्ट्रागलखौ नुनाय नङा बिसोरो नाथाय नोंनि साक्सेसखौसो नुगोन जेब्ला नोंनि साक्सेसआ गाब लागोन महर लागोन अब्ला नोंखौ बिसोरो आइडल मानिगोन नोंनिफ्राय इन्सपायारबो जागोन जे नोङो बिदि बिदि खालामदों होननानै जानला माला फाग्लि फाग्ला खालामनानै बिदि भाइरेल जायोबा फेमास जायोब्ला नोंखौ सोर फल' खालामगोन फाग्लिजों फाग्लि खालामलायगोन फाग्लाजों फाग्ला खालामलायगोन आरोहाय आयु बाला ज' माथि हाय अमा राजा हरनो हामारगोन ना हामारा नों फैसाखौ गैयालै दंफाव दुर्गा फुजा जोब्बा लादो दे दुर्गा फुजानि उनाव खबर लागोन आं थौदो थांनोसै थौ हा नोंलाय मा गालिले ओइ अमा राजा आंखौ गार्लफ्रेन्ड बानायदो ना दुर्गा फुजासिम बोरै डाइरेक्ट सोंनो हायोब्रा हिन्जाव मानसि जानानै अमा राजायासो फेसबुकआव पस्ट होदों दा गार्लफ्रेन्ड थानायमोनबा दखना गांसे बायनानै होगौमोन दुर्गा फुजानि होननानै बेनिखायनो अमा राजानि गार्लफ्रेन्ड जानो फैदों आरो आंहा दुर्गा फुजासिम अला मासे सिरियास लाखोब्रा दावसो देलाय नोंलाय नोंहासो फेसबुक पस्ट होदों दा बेनिखायनो नोंनि गार्लफ्रेन्ड जानो फैदों आरो आंनो दखना नांगौ आरो ना आं नोंनो मबाइलाव खोन्थानो र' माबायदि दखना नांगौ दालायलाय बांद्राय उस्तादि मारिनाया फेसबुकआव अमा राजा जानो नङालै खारनोसै आं नै अमा राजा आयु बोरै मानसियालाय बहा थांखो अमा राजाया
ओइ जाम्बि नोंबो फेसबुकआव पस्ट होदोब्रा आंनो बयफ्रेन्ड नांगौमोन होननानै होमबानो मेल्ला बयफ्रेन्ड मोनगोन दे नोंसो सिख्ला मानसिना आयौ बाला नंगौ नामा बाय'डाटा होनानै होखादोब्रा बेयाव लिरदो आरोलै बिदि सेंग्रा नांगौ बिदि टाइपनि बिदि दंजायोना गैया होननानै फर्माव गासिबावबो लिरनानै दोनखादो जाय सेंग्राफ्रा सुफुंनो हागोन मालाय नोंखौ गार्लफ्रेन्ड खालामगोन ना मा बुङो सन्थला सैथो बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड गाबख्रावबाय थाग्रा सिंगोलफोरा बेफोरबायदिजोंनो सौग्रावलायगोन खोमा दे बाय'डाटा होनानै होदो फेसबुक पस्टआव दे होमबालाय आच्छा लोगोफोर फेसबुकआव नायदोंब्ला फेसबुक पेजखौ फल' खालाम लाब्रा बड' कार्टुन फेसबुक पेजखौ आरो इउटुबाव नायदोंब्ला इउटुबनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां भिडिअ जास्ट एन्टारटेनमेन्टनिल' रावखौबो जों दुसिया रावनिबो गोसोआव दुखु होनो थाङा सोरबाफोर दुखु मोनदोंब्ला गावसोरनो बिदिनो जागोन दै बेनिखायनो रावबो गेजेराव रावखौबो गावखौ होनदों होननानै साननानै दाला बाय लोगोफोर